खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं एंखं मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं स्कुल कलेज खुलिनायनि सायाव 25 आगस्टनि उनावसो थांखि लागोन। गवालपारायाव गंसे दिङा गोदोदों। बिपिएफनि सोरखार दाफिननाया रोखा बुंदों दनेश्वर गयारी। गाहाय मन्थ्रि आरो हादरगिरि आगु गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीनि मंखरसालियाव बिबार बावदों। आसामनि 4 क्रिकेटारफोरखौ नेट बलार महरै सायख'बाय। एमएस धोनीनि उनाव सुरेश रायनायाबो इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय बिदाय लाबाय। दानिया आबुं रादाब। राज्योआव स्कुल कलेज मुलुगसोलोंसालि आरो गासैबो सोलोंथायारि फसंथानफोर खुलिनायनि सायाव फैगौ 25 आगस्ट अक्ट'नि उनावसो आसाम सोरखारा थांखि लागोन। बे बाथ्राखौ फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सोलोंथाइ मन्थ्रि शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि स्कुल कलेज खुलिफिननायनि थाखाय गोबाङानो माखासे सुबुरुनफोर हरदों। बे बोसोन आरो सुबुरुनफोरनि बागै आसाम सोरखारा 25 आगस्टखालिसो नायबिजिरगोन। बेनि सायाव नखर मन्त्रालयनि रिकमेन्डेशनखौबो नायनानैसो जोबथा थांखि लानाय जागोन। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखदनि थाखाय थांनाय मार्च दाननिफ्रायनो रायजोनि गासैबो स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरा बन्द जानानै दं। बुरलुंबुथुर दैमायाव दिनै गंसे दिङा गोदोदों। गवालपारा जिल्लानि जलेश्वराव बे दिङा गोदोनाय जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सा 12 दावबायारिफोरखौ लानानै गंसे दिङाया बुरलुंबुथुर दैमाखौ बारनो नाजानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। बे दिङा जाब्रबथायाव सासेबो दावबायारि जिउ गोमानाय एबा दैयाव गोदोनायनि खौरां मोननाय जायाखै। रिपर्टनि बादिब्ला दिङायाव थानाय गासैबो दावबायारिफोरानो बे जाब्रबथायनि उनाव दै सानस्रिनानै रुगुङाव फैयो आरो गावबा गावखौनो रैखा खालामनो हायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 11 नं बावखुंग्रि बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि दनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गोदानै आखाइ हमफैयो। 11 नं बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय औवाबारि प्राइमारिनि हाबाफारि बानजायनायाव आरो दनेश्वर गयारीनि नुजाथिनायजों दिनै फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय 600 सानिबो बांसिन सुबुंफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोदानै आखाइ हमफैयो। बासबारि प्राइमारि कमिटिनि आन्दाराव दिनै गोबां मानसि जाय मानसिफ्रा आंनो खनथाम बिसायख'थियाव बिसोरो दस्रा दलजों थाफादोंमोन बिभिन्न दल। बे समाव 12,000सो आंनि अपोजिसन मानसिफोर दंमोन आंनि बे बावखुंग्रि समस्थियाव। दिनै बे 12,000आ फैयै फैगासिनो दं। खारन जोंना जाहैबाय बिपिएफनि बिजना जाहैबाय जोंना 25,000 भटखौ जोङो मोननो हाथारनांगौ आरो बेनिखायनो जों सेस्था खालामगासिनो दं। दिनैसिम जोंहा 22,500नि एसे बारा जाबाय। जों आरो मानसिखौ मोननो थाखाय सेस्था खालामगोन। बावखुंग्रि समस्थियाव दिनै जेबादि बिभिन्न जाथिनि मानसि खालि मोनसे जाथिनि नङा मोनसे धर्मनि नङा गासिबो जाथिनि मानसिया जोङो बिटिसिआव माने बिसायख'थियाव बिपिएफखौनो नामखौनानै जेरैबायदि गोसोआव दुंगाखांबाय बे दुंगाखांनायखौ रावबो सिगिबाबो सगौबाबो गामियाव जेसेबांखि न' थांनानै सिगिया बेखौ हमथानो हाला। बेनि थाखाय बिपिएफआनो दिनै
बिटिसि काउन्सिलाव जिरायगोन। बे गोदानै आखाइ हमफैनाय हाबाफारियाव बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा दनेश्वर गवारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि मावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय 12,000 गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव थानाय सुबुंफोरा बारलांनाय खनथाम बिटिसि बिसायख'थियाव जायफ्रा बिपिएफ एबा दनेश्वर गवारिनो भट होफेराखै बिसोरबो दनेश्वर गवारिखौ देरहासार खालामनो गोदानै आखाइ हमफैबाय होननानै बुंथियो। बिटिसिआव बिपिएफ सोरखारखौनो लाबोफिनो जनसाधारन सुबुंफोरनि गोसोआ दुंगाखांदों नाजादों बेखौ बेरेखा दोलोनि सुबुंफोरा सिगि सग' खालामोब्लाबो बिपिएफ सोरखारानो फैफिनगोन होननानै बुंथियो आरो बेरेखा हान्जाफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ रां जाख्ल'दों होननानै बुंबाय थायो नाथाय बिसोर जयनिं सरमेनि खुंनायाव खनसेयैनो माब्रैहाय 10-ta गारि खारजोबनाय रांखौ बबेनिफ्राय मोनदों होननानै मोगा-मोगिनि गेजेरजों सोंथिबो दैखाङो आरो जोबथारनायाव बिटिसि बिसायख'थिया थाबैनो खुंफुंनो खावलायबावो। दिनै आगु गाहाय मन्थ्रि अटल बिहारी बाजपेयीनि नैथि बोसोर थैनाय सान। आगु गाहाय मन्थ्रि अटल बिहारी बाजपेयीनि नैथि बोसोर थैनाय सानखौ थेलेब लेबैनो गाजा गोमजायै बिजेपिआ दिनै फालिदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी आरो हादरनि रामनाथ कविन्दआ अटल बिहारी बाजपेयीखौ सावनाय मांखरसालियाव थांनानै बिबार बावहैयो आरो मान बावनाय होयो। बबेखानि लेङाइ हादरगिरि भेंकाया नायडु, मिरु नखर मन्थ्रि अमित शाह, रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहजों लोगोसे बिजेपिनि गोबांसा दैदेनगिरिमोना बाजपेयीनि मांखरसालियाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लाहैयो। मख'नो गोनांदि बिजेपिनि गाहाय दैदेनगिरिफोरनि सासे आरो दोलोनि गायसनगिरि सोद्रोमा भारतनि आगु गाहाय मन्थ्रि अटल बिहारी बाजपेयीआ समफ्लनि बेरामाव गोग्लैनानै 93 बोसोर बैसोआव थांनाय 2018 मायथाइनि 16 आगस्ट खालि एम्सआव जोबथा हां लादोंमोन। आसामनि 4 क्रिकेटारफोरखौ 2020 मायथाइनि जानो गोनां इन्डियान प्रिमियार लिग सुंदयै आइपिएलनि थाखाय नेट बलार महरै सायख'बाय। आइपिएलनि थाखाय नेट बलार महरै सायख'जानाय आसामनि 4 क्रिकेटारफोरा जादों लखिमपुरनि जिदुमनि कलिता, सिलचरनि राहुल सिंह, नगावनि मृण्मय दत्त। बिसोर साथाम आसामनि क्रिकेटारखौ राजस्थान रयेल्स टीमआ प्रेक्टिसनि समाव नेट बलार महरै सायख'बाय होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो डिब्रुगड़नि मुक्तार हुसैनखौ हायद्राबाद सानराइजार्स टीमआ नेट बलार महरै सायख'दों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भारत हादरजों लोगोसे बुहुमनाङै कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो अलखदनि गेजेरजोंबो देग्लायनि आइपिएलखौ खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाया सोलिगासिनो दं। नाथाय देग्लायनि आइपिएलखौ भारत हादराव खुंनाय जानाय नङा। मिथिनो मोननाय बादिब्ला देग्लायनि आइपिएल 2020खौ फैगौ 19 सेप्तेम्बर अक्ट'निफ्राय इउनाइटेड आरब इमिरेट्स सुंदयै UAE आव खुंनाय जागोन आरो बेनि थाखाय थाम-थिम खालामगासिनो। इन्डियान क्रिकेट टीमनि जाफुंसार जासिनो हानाय केप्टेन आरो मुंदांखा क्रिकेटार महेन्द्र सिंह धोनीआ इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय बिदाय लाबाय। हादरनि 74थि उदांस्रि सानखालिनो टीम इन्डियानि बारग' केप्टेन महेन्द्र सिंह धोनीआ इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय बिदाय लानायखौ फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइनि वर्ल्ड कापनि उननिफ्रायनो धोनीआ इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय आजिरा लानो हासिगौ होननानै मिडिया आरो खौरां बिजोंफोराव सावरायनाया सोलिबोगासिनो दंखायोमोन। अब्लाबो बै समनिफ्रायनो धोनीखौ इन्टारनेशनेल क्रिकेटआव सानसे नुफिनगोन होननानै धोनीनि फेन आरो बिखौ मोजां मोनग्राफोरा नेनानै दंमोन। मख'नो गोनांदि धोनीनि दैदेननायावनो भारतआ इन्टारनेशनेल क्रिकेटनि मोनथामबो फर्मआव वर्ल्ड चेम्पियन जानो हादोंमोन। 2007 मायथाइयाव T20 वर्ल्ड काप, 2011 मायथाइयाव वान डे वर्ल्ड काप आरो 2013 मायथाइयाव चेम्पियन्स ट्रफिखौ धोनीनि दैदेननायावनो इन्डिया टीमआ देरहानो हादोंमोन। बेनि अनगायैबो धोनीनि दैदेननायावनो एशिया कापआवबो चेम्पियन जानो हादोंमन। महेन्द्र सिंह धोनीआ गावनि केरियाराव गासै मोन 90 टेस्ट मेच, मोन 350 वान डे मेच, मोन 98 T20 मेच आरो मोन 190 आइपिएल मेचफोरखौ गेलेदों। जेराव धोनीआ टेस्ट मेचआव 4,870 रान, वान डे मेचआव 10,773 रान, T20आव 1,617 रान आरो आइपिएलआव 4,432 रान खालामदों। ओरैहाय महेन्द्र सिंह धोनीनि उनाव इन्डिया क्रिकेट टीमनि गुबुन सासे गोख्रों गेलेगिरि सुरेश रैनायाबो सनिबारखालि एबा 74थि उदांस्रि सानखालिनो इन्टारनेशनेल क्रिकेट टीमनिफ्राय बिदाय लायो। सानसेनि गेजेरावनो इन्डिया टीमनि सानै गोख्रों गेलेगिरि MS धोनी आरो सुरेश रैना मोना इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय बिदाय लानाया फेनफोरखौ सोमोनांहोदों। अब्लाबो धोनी आरो रैना मोना सानैबो आइपिएलआव गेलेगोन होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।